रिंआलाय जादों र' नै। औ हेलौ आबा। हेलौ आयै माबे? माबि? हा न'आव फैनो गोसो गैला नोङो? नै 10ता 11तायानो जानोसै। मा खालामबाय थाखो? बहा सोर लोगोजों दंहैयो? आंलाय क्लाबावसो थांदों नंदों। क्लाबावबोथ' गैया नोङो? बैनाव सोंदां सासे गथ'नाव दासो। आं क्लाबाव थाङाखैलै आयै, नै आं सासे लोगोनावसो फैदोंमोनलै। इदिनो गरमथारना न'आवबो, बेखायनो बेरायथावथाव दसे फैदोंमोनलां बार जाथावथावनो। दखानावबो KFC जानो होननानै थांबायना, ओमफ्राय गावसिनाव लेंबोबाय आरो। मा KFC बेलाय? आं मोनथियाहाय बेफोरखौ। जायखिजाया नों थाबैनो फै। बोथोरा बारा थिग नङा, गरमबालाय मा? न'आव बाहेरायाव सिथ्लाफ्राव जिरायनानै थागोन। जेबो गिनाङा आयै, जेबो गिनाङा। आं थांबाय दङना, दसे थाना मोनहैगोन आङो। जायखिजाया आं हर थालाङाना, थांगोन आं। जेबो गिनाङिनि खोथा नङा। बिदि हरला सानला बेरायबाय थानाय आं मोजां मोनाहाय आबा। बारानो नों माबा आरो सोर लोगोनाव नों मोना गुना बिदि थांबावखोहाय? है दोनथ'ब्रा आयै र', दा हरफिनगोन दे आङो होमबा। दे होमबालाय। ओमफ्राय नै आबा, हा माथो नोंलाय अखाफोरनि फनखौबो मोजां रायलायाखैनो? आंनावसो हरदोंमोन बिसिरि। देनाय रायलायहरनाय मोनसे मोजांनो। आंलाय है आयै, दालाय बहा हरबावनो आं लोगोनावलाय। आं नांगौबा दायो हरसैना। दायोबो नंला नै, हर थौबायना, गाबोन फुङाव हरसै दे आङो। मा जाबावगोन आफासना। दे होमबालाय। जायखिजाया दायो खेबसे हरथार, गाबोन फुङाव नङा, दिनैनो हर। ओरैनोबा नोंजों रायज्लायनो नेबाय दङनो सिबाय। बेखायनो नों हरथार आबा दे। उफ, दे मा खोथा रायलायनांगौ दं दे ओमफ्राय? इमारजेन्सिथ' नङाना इदि। थाद, मा इमारजेन्सिबाल' खोथा रायलायनाय बेलाय? ओरैनोबा लोगोजों लोगो रायलायनो हाया? दस्राजोंबा रायलायनो हायो नोङो? हो? बेजोंबा रायलायनो हाया? बेबोथ' मोजां लोगो। अकेलै आयै, अके। रायलायहरगोन दे आं दायो होमबा, दोनथ'। मा जाबावगोन बे आबाजोंबो? थ' मोजां अखाफोरा, हा मानो रायलायनो बायो बेलाय? रायज्लायनो नांगौ। रायज्लायबा खोथाया बेसे आवगायलांसिगौ। दा बे जोंहा बाबुआनो मोजां रायज्लायनो नागिरा। मा खमि दं देनाय जोंहा अखाफोरनाव? नानिनाव मा खमि दं? हो? गासैबोथ' माबा गुन दंजोबो बेनाव। एसेबां मानसियाबो नम्र, रायज्लायनाय मानाय गासिबो मोजां, महराबो गैया नङा दंसाबो। आखल गियानफोरा फरायनायाबो दंसाबो। होमबालाय माथो नांबावगौ बेनोलाय? जारलाहाय, बे बिहामजोनि संनाय खावनायखौ माला मोनजाबावगोन आंलाय? हा बिहामजोनि संनाय जानो लुगैसोबाय आङो। हा मालानि जुगाव आंहालाय बिहामजो मोनबावगोनसै? मालाय आंनि लोगोफोरा मोनजोब्बाय, आंहासो गैया दाबो। हाबा होननायखौदि मानो खालामनो बाग्रा जाखो? गोदोबा लाबोफ्रामलायदोंमोन बियो थुनथुलिखौबा। एसे बेखौ बावहोनांसिगोनहाय आबाखौ। बिदिजों जानाय नङा। जुदि बावथाराखैबा बेखौबो बावहोबावगोनसो आङो। आं हले सोलिहोथाराहाय। नोंबो जेनाबा आंबो जेना, आंबो नोंनि नोमासो आबा। बेसे सुखि परिबार जासिगौ जोंनाबो। एकदम गोजोन न'खर। दा फिसाला बिहामजो आरो फैगोन समाव आंनि फिसौला फिसौजो। दा फिसालायानो हाबा जाबावाखै, फिसौलानि खोथायाथ' गोजानसै। थेवब्लाबो आंहा सिमां नुफ्लांलायो आरोहाय। मानो होनबा जोंहा न'खराबो एकदम खालि मोनथारो नालाय। दा बिहामजो फैबावबा सासे एरबावगोन नालाय, मोजां मोनगोन आरो। उफ, बे आइयाबो ना जारलासो जागोनलै बेजों। न'आव थांनायाथ' थांगोन नायै, बिनि सिगां आं थुनथुलिखौ लोगो हमफैग्रोदोंमोनब्रा। गोसोआ सुखुवाखैमोन ना। ओमफ्राय बे अखाफोरखौदि मानो फन खालामबावनो आङो? जेनेबा आं दिनै खालामथ'लामोन ना। बेबो ओमफ्राय मा रायलायनांगौ दंथाय? आं दायो हरफिनसै दे। ओइ जाम्बा आद्रा, बेहाय मा खालामबाय दङ? ओरैनोथ' जोंनो बिदि लाबोदों होनलायदों, ओमफ्राय जाहैला नोङो। फैदो। खनायाव थानानै सोरजों रायलायबाय दङ? न'निफ्राय फन हरदोंमोन। आइ हरदोंमोन ना, बेखौसो आं दसे रायलायदोंमोनलै। मा आसोल? जोंहानाव फैनाया बिमाजों लेंहर जालायबाय दा। ओमफ्रायथ' मोनथिबावबाथ' खम रायगोननो माया नोंसा आइया? रायनायाथ' रायगोन, ओमफ्राय आं मानो खिन्थाथ'वा दे। आयौ मानो? खिन्थादोब्रा, एसे रायजादो। नायनो आं नों दमखौ। बेफोरबायदि फैनानै आरो खिन्थाया बिमानो? आइसो, आंखौ आनजाद नायनो सानखो ना माखो नोंलाय? हायोब्रा, दम गैया जाबाय आंनाव। नों लाबोनाय मेथाइफोरा जाफैद', सोरथो जानो नङाबालाय? आइया, नोंलाय माथो जाखो? नों जादोरा। ओमफ्राय आइ जागोन, सरि, जोंहा आयंआ जागोन, बेनिफ्राय राजा थेख्ला जागोन ना। बुंनायफोराथ' बा हाखाया नोंजों रावबो। ओमफ्राय दा आंहासो दाय जासिगोनलाय ना? मानो दाय जानोब्रा, जाया दे। जाया, मागोनारिनि नाम मोनोलै। बेफोरबायदि बे थुनथुलिनाव इदि फैदो, इदि फैबाय थायो होननानै नाम जालायगोन आरोबाव।
पाब्लिकनि रिएक्सनखौलाय मानो नांगौ आंलाय नोंनि रिएक्सनखौसो नांगौ दा आंनो बिसोरनि साननाय बायदि जों जायालै ओइ थुनथुलि ओमफ्राय थुदोब्रा बेरायनो थांसै नों बुङोबा एकदमबारे बेहाय गरम जाथारबायना बिराद अभार माने थानो हायि बायदि जाबायना अखाबो गैला माबो गैला अखा हाग्रा जायगाथिं बेरायनोसैब्रा थु थांगोन माबा नोंजों आङो मानो थाङा जानोरा बे लक्ष्मणजोंबो बेरायनो गियो नामाब्रा नोंलाय गिनाङालै नै गिगोन आं नोंखो जाम्बा अब्लालाय माथो थुदोब्रा बेरायनोसैरा नांगौबा जोंहा नोंनि आइखौ थेख्लाखौबो लांफागोनरा बेरायनोसै जमानो एकदम फेमिलि ट्रिपनो बांद्राय बुंनो दे ओमफ्राय इमान जोंनो जंक फुड लाबोबाय नोङो ओमफ्राय जोंनि हेल्था मा जागोन बिदिबा ओइ सोरबा एथ' गोसो गोरबोजों अननायजों लाबोदों मानो बेफोरबायदि बुंनांगौब्रा आं अननायजोंसो लाबोदों ना नोंसोरनो ओमफ्रायथ' स्पेसियेलि बे मा होनोमोनलाय चावमिना नोंनि फेभरेटमोन ना नोंथ' जानो गोथाव मोनखायो माथो जाया आङो आरो बेरायनो जेबो गोसो गैया बेरायनो थांबाबो नोंजों थाङा आङो मिथिबायना ओइ थुनथुलि दसे थाना नाङा थांसैथ' फंनैसो थेवबोथ' रायलायनो मोनबायना नोंजों हेपि जाबाय गोसोआ आदा नों थांबा दसे मोनसिगोन माथो जों औ ना नानि नों दा थांबा गोसोआनो जेरावबो नांनाय नङा ना खामानियाव ना मायावबा सानफ्लांबाय थागोन जोङो गावस्राबो दि आरोना मानोबा एसेबां नोंसोरो टेनसन जाखो दे आंखौ बिदायखौबो टेनसनजोंसो हरसिगोन नामा आदा प्लिज बेफोरबायदि बिदाय माबा माबि बुंनाङा गोसोआव दुखु मोनो ओरैनो नों गोजानाव थांफेराना खामानि मावनो दा आरो आंखौ बाजैखौ आइखौ नागारनानै थांनो ओंखारदों नों माथो जाखो आंलाय फन हरबायानो थाखागोन माथो खेबसेनो थांबा जि थायोना नोंसोरनो फनबो हरनो बावगोन खबरबो लानो बावगोन आरो फैथारिथ' नङाना दे आङो सम मिलायनो नोंसोरनो फन हरबाय थागोन ना माखौ टेनसन लादो खोनाबायना गोजान लामा थांनो नागिरदों नोङो एसे मोजां साबधान था ट्रेनावबोथ' आरो जि सिखाव माबा माबि एसे मोजां साबधान थाथार दे जागोन ना बेफोरखौलाय आं मिन्थिखायो माथो जानाय लोंनायखौबोथ' आरो नोंसोरनो रेडि खालामना हरखाजोब्बाय आदा नोंखौ जा गोसोखांगोनलै जोङो आंथ' नोंखौ बेफोरबायदि गोजानाव थांजानो बाबावदोंसोमोन औ नानि आइया बेफोरबायदि नोंसोर गाबलु गाबला खालामबा आं बोरै थांनो हागोन दे आंबोथ' नोंसोरखौ गोसोखाङोना नाथाय मा खालामनो खामानियाबो इम्परटेन्ट बेहाय थाबाय थाबाबो बेथनफ्राबो माने फैसाफोराबो जाजोबाना खम मोनो न'फोरखौ नायनांगौ दं आइखौ नोंसोरखौ दा जि खालामनो थांदों नोंसोरनि थाखायनोथ' ना नानि बेखायनो नों दाखौबो मोजां खुसि बिदाय हर आरोलै आंथ' मा बुङो बे खाथि खालायावनो माबाफोर खामानि मोनगौमोनदां बे एसे गोजानाव बोरै जेन'बा औ ना आदा खाथिफोराव मावबानो जायोमोन ना गोजानाव मानो आं नोंनि अनगा माने बेफोरबायदि थाफेराखैना आदा जोङो जाबाय दे खाथिफ्रावबो मोजां माने फैसा इदि बुरजानिबो खामानिखौनो मोनाबा मा खालामनो उफाय गैया गोजानाव आरो एसे फैसायाबो बुरजा होननायखाय थांनो ओंखारदों आङो आदा मोजाङै गावखौनो गाव जोथोन लादे आरो जोंनो फन हरनायखौ बावखानाङा ओमफ्राय जों नोंनि फैफिननायखौ नेना थाबाय थाखागोन जागोन दे नानि आइदै हाबाब गरमा थैथारगोनहाय बोरै जाथारखो माबा थोनो बोरैबासो मोनथारबाय आंखौ आंलाय नै नानि उन्दैनो गस्ला बायनोसो थांफिननो नागिरदोंमोन जानायानो नंला माथो हाब बिमा नै हा माथो जाखो नैहाय सोरां बोरैबा लोमजारों खर' सारों जि बोथोर गरमजों जाबजों एकदम बोरैबा मोनबाय थाबाय आंखौ हा मानो बोरैबा मोनलाबायखोसै मुलि जायाखै मुलि दंखायोमोन दा लोमजानायनि खर' सानायनि जादोंमोनहाय बोरैबा थिग मोनथाराखै थेवबो आं बोथोरखौनो सैज' हाला अखाबो गैया माबो गैया औलै बाबाय आंबा बोथोरखौनो गरमानो थानो हाला अबाव थागोन अबाव मागोन मानसि बुथारगोनलै सयथि बेबायदिबा बेनोथ'हाय सोरां ओमफ्राय नै जोंहा गस्ला बायनो थांनो नागिरनाया नानिनो बेफोरखौलाय आरो मा टेनसन लाबाय दङ नोंलाय नों दा मानसियानो थिग नङा देहाफ्रानो आरो नोंहा गस्लाखौसो दावराव बेलाय उनावबो हैनो हागोन ना मोजां जाग्रोब्रा र' होमबालाय डक्टरनाव थांनो आयु नांलाहाय सोरां गाबोनबा माबानो हामगोन बियो गाबोन फुङाव नोंनाबाथाय खालाय बिदिल' माबा थांथ'वा माया ओमफ्राय लोमजानाया बारा जाबा मा जागोन दे एसे एनै लोमजाखानायाव नायखायाबा नायना मोजां मुलि जाबा मोजांब्रा जुरि गाव गावनि देहाखौबो नायनांगौलै नोंबो आरो खामानियावल' बेस्थ' जायोबा बिब्दि नङाहाय बिफा आं बाराद्रायबो बिदि माबा जायाखैना अभार मोनबालाय आं थांखागोन माथो दा एसे
मोनदों आरो खर' सानाय मानाय बेफोर दङ थेवब्लाबो सयज' हाथारिद्राय नंथ'आ र' दसे उन्दुना थाब्ला मोजां मोनगोन बियो आयु मोदोमानो गुदुंथार नै खर'आनो बोरैबा गुदुं मोनखाजोबथारबायलां थोद डक्टरनाव थांसैलै थ' जुरि नांथ'आ दे बिफा हामगोन र' हामालै जुरि बिदिजों हामा नोंबो मानसियाबो अख्राना एसे दे होमबालाय दलर उन्दुनानै था आरो मुलिया मोनसे दस्रा दंबावो बेखौ जाबाव जागोन दे ओमफ्राय बाबुमोना सफैथ'वाखैना ना हर थाबोगोन बिसोरो फन हरथ'वाखै आङो हरफिनाखै फनखौ दहाय खेबसे हरनायल' मोनहैथ'वाखैमोन दहाय आं हरबा दा सहैबाय बियो जाबाय लोंबाय फैबाय आरोलै गावसोर हर थानो गोसोबा थाबाय दे बिमादैनाव थाबाबो जेबो नङाहाय दालाय गोदान आलासि फैदों खम खुसि जागोन बिसोरो जमा जमानो जोंहाबो गस्ला बायनानै एसे उनाव हैनोसै र' आं मोजां मोनबा ओंखाम ओंख्रिखौथ' बिहामजोआ संदोंमोन सोरां आं होनदोंमोन आंनो संनोसै गावनो संलांजोबथारबाय बिहामजोआ दहाय बारा मोनथ'वाखैमोन ना आं लोमजानायफोरखौबो दा आरो बिहामजोआ मावहोआसै जेबो गावनो मावजोबलांबायहाय जोंनाबो सना बिहामजोआ बारा गाज्रि नंलाथ' जुरि नंमारगौ दे सोरां बांद्राय गाज्रियालाय इदिथ' नुवासै माथो दा नुबायना नोंहाबो हेल्प जाबाय बिहामजोनि थानायाव आरो खामानिफोरखौबो लोमजानाय साजानाय मावनो गबाय बिहामजो थाब्लाबो मोजांलै हारसिं आरो हाख'वा हाख'वा जायोना खामानिफोरखौ बेनोथ' सोरां माब्लाबा हाख'वा आरोलै दे उन्दुथ' ओखि आं दायो माबागोन दसे बायहेरायाव जिरायनोसैलै गरमा हाथारा न' सिङाव थानो जागोन दे खोनाबायना बिफा दा खेबसे हर आबानाव ओरैनो गथ'खौ सोंहरनो लुगैयो आंहा जागोन दे जागोन ओमफ्राय जुरि आबा मेहेरा माबा खोन्थालांदों नामा माथो गथ'आ न'आव फैयासै दाबो लोगोफोरजोंसो थांनो होन्दोंमोन जानो आङो सोङाखैथ' आरो खिन्थाबो लाङाखै बै बाबु जायख्लङासो दहाय बुंस्रांदोंमोन आदा मेहेरानो अबेबा दैयाव दुगैनो थांनो ओंखारदो होननानै हाब दाथ' मोनाबायना दुगैनो थांनाया दाहालागै सफैयानो न'आव फनबो हरासै दे बेनालाय बिदिनोसै दा फैया बे हरथ'बाबो फैखायोना फिसालाया नोंना फैनायाथ' फैयो र' सिन्था जायोलै फिसालाना थेवबाबो गाज्रिबाबो मोजांबाबो दे बेना बिदिनोसै आखलानो सिन्था खालामनाङा